Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ दाख्लै आङो क्लाब फेक्टरि सिननिफ्राय पार्सेल मोनफैनायखौ आङो भिडिअ खालामदोंमोन सो बेयावहाय आं माखासे बुस्थुफोर आं मा बिहरदोंमोन बे सफैनायखौ नोंथांमोननि सिगाङावनो आं आनबक्सिं खालामदोंमोन ओमफ्राय बेयावहाय आंहा ओरैबायदि रिक्वेस्ट फैदोंमोन बै मोनसे बुस्थुनि थाखाय खानायनिबो फैदोंमोन जेनेबा हेयार एक्सटेनसनखौ माबोरैहाय इउज खालामो माबोरैहाय लागायो बेखौ दिन्थिनांगौ होननानै ओमफ्राय आरो मोनसेया फैदोंमोन मा बै लिपआवहा माने मा होनो बे लिपआवहा लागायनानै जिथु बोखारोना बे बुस्थुखौ बेनि माने फोननानै देखायनांगौ माबायदि जायो रिजाल्टखौ बेखौ रिभिउ टाइप आरोना बेखौ भिडिअ बानायनानै होनांगौ होननानै स' नोंथांमोननि गेजेराव आं दिनै बे भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै बै बुस्थुआनो जाहैबाय नै बियो रमान्टिक मेनि वावनि नैबे लं लास्टिं लिप कालार लं लास्टिं लिप कालार नै बेबो मोनसे नै बियो जाहैबाय रस पिंक ओमफ्राय नै बियो माबा लाभलि पीस आरोना बे कालारा ओमफ्राय आरो मोनसे दंबावोमोन आंनियावहा मोनथाम फैखायो आरोना बे अर्डार खालामोबा बाट आं लाकिलि बे जायैनि सिगाङावनो अर्डार खालामखांनायमोन ओमफ्राय मा होनो 25-26 डेजनि उनावहाय फैदों दाख्लैसो मोनदों आङो बे बुस्थुखौ ओमफ्राय आं खेबसे फोनाब नायखांबाय आङो माने सिगांनिफ्रायनो अर्डार खालामनो साननानै खामाखैमोन आरोना बावरादोंमोन माने आंहा बिराद बावनाय हुदा दं माने आङो ओरैबायदि बावो बिराद बावो आरोना आङो बिराद बावो आंखौ माने खेबसे रिमाइन्ड खालामना होनांगौ होमबासो नङाबा बिराद बावो आङो ओमफ्राय नै आङो दायो मबे मोनसेखौ फोनगोन आङो रस पिंकखौ फोननाय नायगोन दे नोंथांमोननि एकदम अन दा स्पट एकदम फोननानै देखायगोन आं नोंथांमोनजों ओमफ्राय अनेस्टलि रिभिउखौ होगोन आं नोंथांमोननि गेजेराव स' दायो आङो अलरेडि देलायखानाय दङ मोनसे खोथा बुंबावनो आङो बाराद्राय पिक जाबाय नामाथाय होमबाबो होनसै दे स' मा होनो नैबे लुकखौ आङो आंनि नेक्स्ट भिडिअआवहाय देखायगोन आं माबोरै देलायनानै नैबेबायदि आइ शेड' फोनदों आङो बेखौ नायनोब्ला आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय बेनि लुक्सखौ नायबानो जाबाय नियन कालारनि वान अफ माइ फेभ कालार नियना एक्चुअलि आंनिया फेभ कालार मायो नङा गासिबो कालारखौनो मोजां मोनो आङो सोरबा मानसिया जुदि आंखौ सोङोना नोंनि फेभरेट कालारा मा होननानै ओमफ्राय आङो माने बुंनोनो रोङा आरोना मालाबा आं गोमोखौबो साइज नुयो ड्रेस लायै आरो मालाबा आं पिंकखौबो साइज नुयो मालाबा ब्लेकखौबो साइज नुयो आरो मालाबा ड्रेस लानानै ड्रेस आङो ब्लेकखौबो मोजां नुवा मालाबा ड्रेस लायै ड्रेस येल्ल'खौबो मोजां नुवा बिदि आरोना माने मा होनगोन बिदिखौ मिथिला जिखुनु दायो आङो अलरेडि लिपस्टिक फोनखानाय दंमोन पिंक लाइननि लिपस्टिक फोननाय दंखायो आं दायो बेखौ आङो फार्स्टआवहाय रिमुभ खालामगोन आंनियाव ना बे रिमुभ खालामग्राफोरा सब न'आव दंजोबो ओमफ्राय आंनियाव मोनसे मिन्थावना बुस्थु दङ मा मिथिबायना मिन्थावना माने गथ'फोरनि खिथु हुगारग्राया बेसो दङ आरोना ओमफ्राय आं बेखौसो फोननो जाबाय नङा मोनसे बुस्थु फोनजागोन र' नैबेखौ आङो कटन पेड्सखौ लाग्रोनोसै मोनसे ओमफ्राय आंनि गुस्थिखौ हुगारना लानोसै ओमफ्राय आंनि गुस्थिखौ हुगारनो थाखाय आं मा इउज खालामगोन मिथिबायना दिनै नालेंखर थाव बेबो बिराद मोजां जायो मेकआपखौ हुगारनो थाखाय नालेंखर थावाबो मालाबाथ' आङो नालेंखर थावजोंनो हुगारो खिन्थु बिराद आथा जायोना बेखायनो आं मोजां मोना माने ओमफ्राय आं दा गुस्थिखौ हुगारना लानोसै ओमफ्राय बेनि उनावसो फोनगोन आं बेखौ ओमफ्राय माबायदि गयो एक्चुअलि ना मा होनो हे खामग्रोना लागोन जों खामनाय टाइमाव पेक रायलायफ्लांबाय थायो र' जाहाथे टिक्लियाना आंखौ रायलायबाय थानायनियानो नायनो बायो नारै होयो आंखौ खाथियाव थाबा बोरैबा खामसोयो आरोना हे माइनाव मानसि पेक खालामबाय थायो नोङो होननानै बुंबाय थायो आंखौ माने पेक खालाम आरोना आं नंगौ खोथाखौसो खिथायो ओमफ्राय बेखौनो जि पेक खालामो होननानै बुंबाय थायो आरोना नै अलरेडि रिमुभ खालामजोब्बाय आं नै आरो खेबसे हुगारबावनोसै आं जाहाथुख्ल'नोसो लादोंमोन आं बेखौ ओमफ्राय नै आं बेखौबो लाबोबाय खेबसे हुगारबावनोसै ना स' देट आंनि लिप्स जेबो कालार थाया
नै ओंखारबावदोसो मानेना आंनि गुस्थिया गाहायनिया एसे पिंक कालारखा ओमफ्राय गोजौनियासो माबा सिक्रेट सोबनायनि बायदि माबा गोसोम आरो सोरनियाबा गुस्थिया बिराद गोसोम थायोना माने माने लिपस्टिक बाराद्राय फोनबाथाय गोसोम जायो होनना बुङो नंगौना नङा आंबो एसेबां मोजां मिथिया बाट गोसोम जायो खिन्थु बेखौ होम रेमेडिस बिदिनो माखासे न'आवहा बाहायजानाय बुस्थुफोरखौ फोनबाथाय ना गुस्थिया एसेबाबो गुफुर जायो आं प्रमान मोनदों आरोना आंनि गुस्थिया बिराद गोसोममोन खिन्थु आं गोजौनि गुस्थिखौ दासिमबो गुफुर खालामनो हायाखै गुफुर माने गोजों खालामनो हायाखै आरो माने गोसोम आरो ओमफ्राय आं नोंथांमोननो जुदि बे भिडिअखौ नांगौबा आंखौ कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय होमबानो आं खालामनानै होगोन आं मेकआपनि भिडिअखौ मानि थाखाय खालामनो बायो मिथिबायना मेकआपनि भिडिअ खालामबाथाय आंहा बारा भिउ फैया बेखायनो खालामबाय इमान खस्थ' खालामनानै खालामो आङो भिडिअखौ ओमफ्राय भिउ फैया आं दुखु मोनो बेखायनो आं खालामनो बायो खिन्थु रिकुवेस्ट फैबाल'सो खालामो आं नै दायो आंनि खुगायाव जेबो लिपस्टिक गैला नै गुस्थियानो जि गोदोदोर आंनिया बेदरबा ओंखारखागोन ना अमा बेदर अमा जानायबाथ' आंखौ बिराद दाम मोनखागौमोन ना हे बाथ्रा लेक्सार जाबाय ओमफ्राय ने आं फोननोसै दे दायो माबाखौ लाभलि पिच कालारखौ नै माबायदि फोनगोन आं नाय खेवबाय ओमफ्राय नै ओंखारखाबाय ना नुदों नै नुबाय इदि ओमफ्राय दा आं बेखौ गुस्थियाव होनगोन ना Amar bari tanade tuntuna tuntun Allah orin thoi थानांगौ नामा बेखायनो आं दसे मेथाइ दामनानै मोसागोन इखौ रानजासिम दे एकदमबारे लाइफ देखायगोन आं लाइफथ' होनलाय इखौ मा होनगोनथाय मिथिला बाट मेथाइ दामनोसै मोसानोसै Purchase your tracks today. Purchase your tracks today. Purchase your tracks today. टाइमा जाबाय एसे रानबाय आरोना इखौ दा बोखानोसै आङो नायबानो जाबाय नै रानबाथाय नांथायानो Oh. Yeah. Whoa. Hey, bukan lagi mandasan. Wow. Ini rambut dong kono. Kendang nih hala. Ang nani na yun ay gusto ay rakom ya. So नै आं दायो मोजाङै बोखारजोब्बाय नायनो हागोन बिदि पिंक कालार जाना थागोन आरो ना होमबाना बिदि माबाफोर माबा माबि दै लोंबाबो माबा जाबाबो नांलायनाय नङा आरो नै खुदुंबाय आं नांलायाखैना नांलाया आरो खेबसे लास्ट खुदुंबावनानै देखायगोन आङो जादोंना जायाखै
जेबो नांलालानै बेथ' आंनि दानि मोखानियाव नांलानै सुनांगोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बेबायदिनो अनलांबाय था आंनि भिडिअसफोरखौ बेबायदिनो आंनि चेनेल मोननैखौबो ग्रथ जानायावहाय हेल्प खालामबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय बास बेखिनियानोसै बि पजिटिभ स्टे सेफ थेंक इउ